खुलुमबाय लोगो नोंथांमोन गुबुन मोनसे भिडिअ गासैखौ बरायनाय जाबाय। आं दा नैबे भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नैबे दिनै जाना थांनाय थामहिनबा 28 नैबे जुन नैबे जा स्पेशल टेट नोंथांमोना होबाय बे आनजादनि पेपारखौनो लानानै आङो नोंथांमोननो बेनि एन्सार किखौ होनो नागिरदों। दा बेवहाय आङो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि बथ इउपि एन्ड एलपि खौ होनो नागिरदों। दा गिबियावनो आङो होनो नागिरदों बेवहाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि एलपिनि कुइसननि एन्सार किफोरखौ। दा नैबे जाबाय एलपिआव फैनाय आरो बे जा पेपारनि कड बे जाबाय इमोन। बे इखौ आङो फट' लानानै नोंथांमोननो दा एन्सार किखौ होनो नागिरदों। आरो जायफोर ए बि सि बेफोरबायदि कड गोग्लैदों बिथांमोननि कुइसनाबो एखेयानो जायो, कुइसन नाम्बाराल'सो बेलेग बेलेग जायो। नोंथांमोना कुइसनखौ नायनानै एन्सारखौ नोंथांमोना मिथिना लानो हागोन। दा बेवहाय 1 नाम्बाराव सोंदों नैबे एलपिनि, इउपिनिखौबो आङो बे मोनसे भिडिअ'नो होखागोन चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि। बेनिफ्राय दा 1 नाम्बाराव मा सोंदों, बेयाव बर'खौबो नायजायो। बेयाव 1 नाम्बाराव आयदानि सायाव सोनारनाय 1 नाम्बार आयदानि सायाव सोनारनाय सानस्रि आनजाद TET खौ सोर दिहुनदोंमोन? दा सोर दिहुनदोंमोन बेखौ? दा बेनि जा राइट एन्सार बे अप्सन ए आ जागोन नैबे हेनरी ए मारे आरो CD मर्गन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2। कुइसन नाम्बार 2 आव दङ नैबे कुइसन नाम्बार 2, गुबुना मावखांनाय बादि आंनि मावनाया गाज्रि नङा, गाहायनि बबे रैखाथि मावखान्थिजों बे बिदिन्थिया गोरोबो? दा 2 नि एन्सारा माबे जागोन? 2 नि एन्सारा जाबाय अप्सन सि जों जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3। दा 3 आव मा सोंदों? दा 3 खौ नायदो नोंथांमोना। नैबे जेब्ला सासे सुबुङा गावनि मानखौ बांहोनो थाखाय गुबुन सुबुं एबा हानजानि आखल आखु, मान एबा सानस्रिजों गावखौ फोनांजाबो अब्ला बेयो गाहायाव होनाय बबे मोनसेनि बिदिन्थि जागोन? दा 3 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय अप्सन सि सिनायथिनाय, बेखौ होनांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 4 नाम्बार। दा 4 नाम्बारनि कुइसना बेबायदि, सोलोंनाया मोनसे सांग्रां खान्थि जेराव सुबुंफ्रा रोंगौथि आरो फोरमायनायनि गेजेरजों मुलुगनि सोमोन्दै गावनि बुजिनाय आरो गियानखौ जौगाहोयो। बे सानस्रिखौ होदोंमोन। बे सानस्रिखौ होदोंमोन। दा अप्सनफोरनि माबे मोनसे जागोन? दा 4 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय अप्सन नैबे सि सोलोंथाइनि दाजाबथायारि सानथौगिरिफोरा। बेनिफ्राय नेक्स्ट 5 नाम्बार, गाहायनि बबेया गोसो होनायनि बेसादारि थासारि? दा 5 नाम्बारनि एन्सारा माबे जागोन? अप्सन ए महर। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6। नैयाव कुइसन नाम्बार 6 खौ नाय, आथोननि सायाव गाहायाव होनाय बबे बानबुंथिया थार? दा 6 नाम्बारनि एन्सारा जागोन अप्सन डि जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 7 नाम्बार। दा 7 नाम्बाराव मा सोंदों कुइसना, गाहायाव होनाय भारत संबिजिरनि बबे मोनसे दफाया आइजोफोरनि सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां? 7 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय नैबे अप्सन सि दफा 15। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 खौ नाय। कुइसन नाम्बार 8 आव मा दङ? नैबे 8 नाम्बाराव सासे फरायसानि सोलोंथाइनि थांखिफोरा जाबाय 1 याव स्टेटमेन्ट होनाय दं 1 2 3 4। फरायसाफोरनि सोलोंनायनि मानथाखोखौ मिथिनो नाजानाय स्टेटमेन्ट 1 आ। बेनिफ्राय दा स्टेटमेन्ट 2 आव मा दङ? बेवहाय 2 आव दङ फोरोंगिरिनि गुनाव इयुनाव सोदांनो गोनांफोरखौ सिनायथिनाय। 3 नाम्बाराव दङ गावनि फोरोंनायनि गोहोमखौ बिजिरनायाव फोरोंगिरिफोरखौ मदद खालामनाय। 4 नाम्बाराव दङ फरायसाफोरनि लोरबां बिथिंफोरनि खारिथि बुथुमनाय। दा 8 नाम्बारनि जा एन्सार बे गासैबो नंगौ, बेखायनो अप्सन डि खौ होनांगोन नोंथांमोना 1 2 3 4। बेनिफ्राय नेक्स्ट 9 नाम्बार। 9 नाम्बाराव मा सोंदों? गाहायनि बबेया बेसेन सुनायनि आगजु? बेसेन सुनायनि आगजुआ बबे जागोन? नैबे अप्सन बि मावथांखि प्रजेक्ट बे जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10। दा नैबे 10 आव मा दङ? बर'खौ आं दिहुनना होनोसै। दा कुइसन नाम्बार 10, गाहायनि बबेया गासैखौबो लाफानाय इनक्लुसिभ इडुकेसन सोलोंथाइनि आखुथाय? दा 10 नि जा राइट एन्सार बेबो गासैबो जागोन, नैबे डिखौनो होनांगोन नोंथांमोना। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ नाय 11 नाम्बार।
जिसे नाम्बार मा सोंदों मोनसे जथाय थाखो खथायाव फोरोंगिरिनि बिफावा दा जिसे नाम्बारनाबो जागोन डि नाम्बारानो जागोन गासै फरायसाफोरनि बायदि रोखोम गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय मदद होनाय आरो राहा होनाय। बेनिफ्राय नेक्स्ट 12 नाम्बार दा 12 नाम्बाराव मा सोंदों नैबे गाहायनि बबेया फोरोंनाय बिथांखि खान्थिनि गुदि दा फोरोंनाय बिथांखि खान्थिनि गुदिखौ सोंदों दा इयाव स्टेटमेन्ट मोनबा होनाय दङ दा मोनबाफोरनि मादाव बबे जागोन दा 12 नाम्बारा दा नैबे एन्सारा नै बिया जायो 1 2 3 आरो 5 4 नाम्बारा रं जायो खान्थि गुदि नङा 1 2 3 5 होनांगोन अपसन बिया जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 13 नाम्बार फोरोंनायाव जर होनायखौ बाहायनायनि थांखिया जादों 13 नाम्बारनि एन्सारा जागोन अपसन ए। बेनिफ्राय नेक्स्ट 14 नाम्बारनि कुइसना जाहैबाय फोरोंनायनि आगु सांग्रां खोलोबाव गुबैयै मा खामानिया मावफुंजायो 14 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय अपसन बि बिथांखि आरो थियारि खालामनाय। बेनिफ्राय नेक्स्ट 15 नाम्बारा जाबाय गाहायनि बबेया फोरोंनायनि बुंफुरलु नङा दा 15 नाम्बारनि एन्सारा जागोन अपसन ए बिजिरनायनिफ्राय जथायसिम फ्रम एनालाइसिस टु सिन्थेसिस। बेनिफ्राय नेक्स्ट 16 नाम्बार दा 16 नाम्बाराव दङ कुइसन 16 रोंगौथिनि सायाव बिथा खालामनानै फोरोंनायनि गाहाय थांखिया जादों दा 16 नाम्बारनि एन्सारा माबे जागोन 16 नाम्बारनि एन्सारा जाबाय अपसन बि। बेनिफ्राय नेक्स्ट 17 नाम्बार 17 नाम्बारखौ नाय गाहायनि बबे मोनसेया रोंनायनि सुनायनि दिन्थिफुं आनजाद 17 नाम्बार दा 17 नाम्बारनि एन्सारा जागोन अपसन सि 1 2 आरो 4 आल'। बेनिफ्राय नेक्स्ट 18 नाम्बार दा 18 नाम्बाराव मा सोंदों नैबे गावारि फारागथियाव गोहोम खोख्लैग्रा गाहाय जाहोनफोरा मा 18 नाम्बारनि एन्सारा जागोन नैबे अपसन बि फोलेरारि दाहार आरो थासारि। बेनिफ्राय नेक्स्ट 19 नाम्बार दा 19 नाम्बाराव मा सोंदों गोसो सहायै सानस्रिनि गाहाय आखुथायफोरा जाबाय दा अपसनफोरा माबायदि दङ नाय दा बे 19 नाम्बारनि एन्सारा जागोन अपसन सि 1 2 आरो 3 बे गासैबो गाहाय आखुथाय जायो 4आ लास्टनि जा 4 स्टेटमेन्ट होदो बे गाहाय आखुथाय नङा बेखायनो नोंथांमोना अपसन सि खौ होनांगोन 1 2 आरो 3। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 20 नाम्बारनि जा कुइसन बे सोंदों सरासनस्रा बोद्दि बा गर बोद्दि थानाय मानसिनि बोद्दि फोरमायनाय आइकिउनि आखुथाया जादों आइकिउनि आखुथायखौ सोंदों दा 20 नाम्बारनि जा एन्सार बे जागोन अपसन सि 90 निफ्राय 110 सिम। बेनिफ्राय नेक्स्ट 21 नाम्बार सासे गथ'नि देरनाय आरो जौगानाय बिखान्थिनि सोमोन्दै गाहायाव होनाय बबे मोनसे बानबुंथिया सैथो दा 21 नि एन्सारा जागोन अपसन सि नैबे जौगाथाय बिखान्थिया हारिमुवारि गोरोबलायै दं। बेनिफ्राय नेक्स्ट 22 नाम्बार 22आव मा सोंदों नैबे आर्नेस्ट जन्सनि बादिब्ला जौगानायनि थाखोफोरा मोनबेसे दा बिथांनि बायदिब्ला जौगानायनि थाखोफोरा जाहैबाय नैबे जागोन डि 6टा रानदो बिथाङा जौगानायनि थाखोफोरखौ आर्नेस्ट जन्सनि बायदिब्ला मोनद' बेबायदि जौगानायनि थाखोफोरखौ राननाय जादों। बेनिफ्राय नेक्स्ट 23 नाम्बार बेवहाय 23 नाम्बारा गोरोबनाय फैदों दा बे 23 नाम्बाराव गाहायाव होनाय गोसो बिगियानफोरनि मुं आरो गथ' जौगानायनि सोमोन्दै होनाय सानस्रिफोरखौ गोरोबहो दा कुइसना एसे बेवहाय सिनाय मोननो हायाखै नोंथांमोना फट' खालामनाय जादों बेखायनो मोजां सिनायनो हायाखै दा 23 नाम्बारनि जा एन्सार बे जागोन अपसन बि जागोन कुइसननि अपसनफोरखौ आं फरायबाय थायाखै डाइरेक्ट एन्सार खोन्थानो हाबाय अपसन बि। बेनिफ्राय नेक्स्ट 25आबो 24आबो बेबायदि गोरोबनायानो 23 24 गोरोबनाय फैदों। बेनिफ्राय दा 24 बेबो गोरोबनाय 24नि जा राइट एन्सार बे जागोन अपसन ए अपसन ए जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 25नि जा राइट एन्सार बेवहाय कुइसना मा सोंदों गाहायाव होनाय बबे मोनसे सासे खुदियानि देरनाय आरो जौगानायाव गोहोम खोख्लैया दा 25नि जा राइट एन्सार बे जागोन अपसन डि राशि चक्र।
बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नैबे 26 नाम्बार 26 आव मा सोंदों जौगानायनि बबे बिथिङा सासे खुदियानि बुजिनो बिजिरनो आरो सुस्रांनो हानाय गोहोजों सोमोन्दो गोनां 26 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन बी मेलेमारि जौगानाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 27 नाम्बार 27 आव मा सोंदों गाहायनि बबेया गुदि समाजारि खालामनायनि बिदिन्थिफोर 27 नि जा राइट एन्सार बे से आरो नैयाल' बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 28 नाम्बार 28 नाम्बाराव मा सोंदों नायदो नैबे गाहायाव होनाय खुदिया मोनथाय नेमफोर चाइल्ड राइट एक्टआव माबायदि गोरोबहोयो नैबे लाइमोन सिनाय खुदियाफोरखौ जोथोन लानाय आरो रैखाथि होनाय आयेन बेसेबां मायथाइयाव जादोंमोन बेयो बा बे 28 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन ए नोंथांमोना ना इउपि आरो एलपि जाय एलपिखौ होदों इउपिआवबो बे रोखोमनि 28 नाम्बार कुइसना बे रोखोमनिनो फैदों बे कड नाम्बार इ आव आरो बे एखेयानो फैदों मोजाङै नायबा नोंथांमोना हमनो हागोन बे नैयाव इयारखौ सोंदों आरो बैयाव इउपिनाव इयारखौ सोंनाय जायाखै बेवहाय बे जा लाइमोन खुदियाफोरनि जोथोन लानाय रैखाथि एक्ट बेयो माजों मा बेनि सोमोन्दै एसे बाथ्रा लिरनाय दङ दा बेफोरबायदि फैदो एखेयानो फैदो आरो बे कुइसना बेनिफ्राय नेक्स्ट 29 नाम्बार खुदियाफोरनि मोनथायफोरा गाहायाव होनाय बबे खान्थिनि सायाव सोनारनाय 29 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जाबाय अप्शन ए अप्शन ए जागोन समानथाय आरो रैखाथि बेनिफ्राय नेक्स्ट 30 नाम्बार गाहायनि बबेया सुबुंथिनि आखुथायनि गुन नङा 30 नाम्बारनि एन्सारा मा जागोन दायो 30 जाहैबाय अप्शन बी दा बे 1 निफ्राय 30 सिमहालागै एलपि थामहिनबा लवार प्राइमारिनि बे चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडागजिनि कुइसनफोरमोन बेनिफ्राय आं एन्सारफोरखौ नोंथांमोननो होनाय जाबाय दा एन्सार किया एक्सुअलि दासिम अफिसियेलि ओंखाराखै थेवबो आं बेखौ एसे नायबिजिरनानै आंनि मोनदांथियाव बेफोर एन्सारफोरखौ आं होनाय जादों दा बेखिनियानो बे जाबाय एलपिनिमोन बेनिफ्राय इउपिखौबो आङो दा होनो नागिरदों जायफोर इउपिनि टेटआव जिरायदोंमोन बिथांमोनाबो इउपिनिखौ नायनानै लानो हाखागोन मोननैखौबो आं होखाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों दानिया नोंथांमोना नै नुबाय नैबे जाबाय इउपिनि पेपार आरो बे इउपिनि पेपारखौबो आङो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि जा एमसिकिउनि एन्सार बेखौ होग्रोनो नागिरदों आरो गुबुन साबजेक्टफोरखौबो आङो लासै लासै होगोन दा नैबे भिडिअनि गेजेरजों चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिखौनो होनो नागिरदों दा एलपिनिखौ होबाय आरो इउपिनिखौबो आं होनो नागिरदों दायो मोनसे भिडिअनो जयै होनो नागिरदों दा नैबे इउपिनि पेपार बेयो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि साबजेक्ट पार्ट 1 बेनिफ्राय नैबे जाबाय पेपारनि क'डा जाबाय इ बेनिफ्राय दा कुइसन नाम्बार 1 आव सोंदों नायदो दा कुइसन नाम्बार 1 आव मा सोंदों नैबे 1 नाम्बाराव मा दङ दायो नैयाव दा बर'खौनो आं फरायनानैसै इंराजिखौ फरायबाय थालिया दा 1 नाम्बाराव दङ चाइल्डनि बबे मोनसे सुबुंथिनि थाखो राननाया एनाटमीनि सायाव बिथा खालामनाय नङा दा बेनि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन सि फ्लेगमेटिकआ जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दा कुइसन नाम्बार 2 आव मा सोंदों नाय गाहायाव होनाय बबे मोनसे सोदोबा सासे सुबुंनि देहायारि गोसोआरि आध्यात्मिक गोरोबलायनायनि जौगानायखौ फोरमायो जायनि गेजेरजों सुबुङा समाजाव गावखौ आबुङै गोरोबहोनो हायो दा 2 नाम्बारनि जा एन्सार बे जागोन अप्शन बी नैबे गोसोआरि सावस्रि बिगियान मेन्टेल हाइजिन बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 दा बे 3आ सोंदों गाहायनि बबे मोनसे गोसो बिगियाननि गोरोबनायनि खेंस्ला आदब दा बी नाम्बारा जाहैगोन एन्सारा 3 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन नैबे अप्शन ए गादबनाय रिप्रेसन बेनिफ्राय 4 नाम्बारा जाहैबाय गोरोबनाय फैदों दा 4 नाम्बाराव मा सोंदों नाय 4 नाम्बार नैबे थिरांथाइगिरिफोरनि मुंजों बिसोरनि सोलोंनायनि थिरांथाइ थिउरिसफोरखौ गोरोबहोनो थिउरिफोरखौ दा बेनि जा 4 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्शन डि बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 दा 5 खौ नाय मोनसे गोदान मोन्दांथि फोरोंनो थाखाय गाहायाव होनाय बबे आदबा गोहोम गोनां
दा 5 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन ए से आरो नैयाल'। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 नाय। दा 6 मा सोंदों मोनसे थाखोआव सानफ्रोमबो हिनजावसाफोरखौ थाखो खथा फोसाबहोनाया दिन्थियो। 6 नाम्बारनि नैबे जाबाय अप्शन डिखौ दिन्थिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7। दा 7आव सोंदों भारत संबिजिरनि बबे दफाया जायखिजाया नोगोरारिनि आथोन फाराग खालामनायनि हेंथा। दा बे 7 नाम्बारनि जा एन्सार बे जायगोन नैबे दफा 15(1) बे जायगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट 9 नाम्बार 7 नाम्बारखौ आं बुंबाय नैबे 7आ जाबाय बि। दाना फैबाय 8 नाम्बार। 8 नाम्बारखौ नाय। नैबे 8 नाम्बाराव मा सोंदों गाहायनि बबेया मानथि खालामनाय आनजादनि आखुथाय। दा 8 नाम्बारनि एन्साराबो नैबे बियानो जागोन अप्शन बि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 9। दा 9आव सोंदों मा सोलोंनाय दावगानायखौ नोजोर थिग्रा समानथायखौ बुङो। 9 नाम्बारनि जा एन्सार बे जागोन अप्शन बि दाथायारि समानथाय फर्मेटिभ इभुलेसन। बेनिफ्राय नेक्स्ट 10 नाम्बार। 10 नाम्बाराव सोंदों गाहायनि बबे मोनसे जर'खा गोनांथि गोनां गथ'खौ सोलोंथायाव सोसनफानायनि थांखि नङा। दा बे जा 10 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन नैबे अप्शन ए आ जाहैगोन अप्शन ए जर'खा सोलोंथाइ होनाय बे जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 11 नाम्बारखौ नायदो। 11 नाम्बाराव मा सोंदों समाज रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनाय हानजाफोरनि थाखाय गाहायनि बबे फोरोंनाय मावखान्थिखौ आजावनो हायो। 11 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्शन डि गासैबो जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 12 नाम्बार। दा 12 नाम्बाराव मा सोंदों फरायसाफोरनि गोनांथिखौ सिनायथिनाय आरो बुजिनाया फोरोंनायनि बबे खोन्दोनि हाबा। 12 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय नैबे अप्शन ए आगु सांग्रां। बेनिफ्राय नेक्स्ट 13 नाम्बार दङ। दा 13 नाम्बारनि कुइसना जाहैबाय गाहायनि बबेया फोरोंगिरिनि सायाव बिथा खालामनाय आदबखौ मिथिहोयो। 13 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन अप्शन सि 1 आरो 3। बेनिफ्राय नेक्स्ट 14 नाम्बार। 14 नाम्बाराव मा दङ नायदो गाहायनि बबेया दिन्थिसारनाय हारोंथाइनि थादेरसा नङा। 14 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन सि सरासनस्रा खालामनाय। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 15 नाम्बार। खुदियाफोरनि सायाव बिथा खालामनाय थाखो खथायाव फोरोंगिरिनि बिफावआ मा। दा बे 15 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन अप्शन सि सोलोंनायनि खाबु होगिरि। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 16 नाम्बार। 16 नाम्बाराव मा सोंदों मोनसे थाखो खथायाव नोजोर होनानै फोरोंगिरिया नुबाय खायसे फरायसाया नायनानै खायसेया खोनासंनानै आरो खायसेया मावनानै साबसिनै सोलोङो फोरोंगिरिया फारागखौ हमदांनो हादों। अब्ला 16 नाम्बारनि जा एन्सार बे जाहैगोन नैबे सोलोंनायनि आदबाव। बेनिफ्राय नेक्स्ट 17 नाम्बार दङ मोनसे समावनो सासे मानसिनाव थानाय मोननै उल्था लुबैनायखौ बुंनाय जायो। दा 17 नाम्बारनि जा एन्सार बे जाहैबाय दाङाबाजि बे जाहैगोन। नेक्स्ट फैबाय 18 नाम्बार। 18 नाम्बाराव मा सोंदों गाहायनि बबे सोंथिया गोब्राब साननायखौ बांहोयो। 18 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन डि। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 19 नाम्बार। 19 नाम्बाराव सोंदों सरासनस्रा खान्थिनिफ्राय जर'खा थासारिसिम थांनाया सोलोंनाय खान्थिनि। 19 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्शन बि नैबे दानख'थायारि साननाय बे जागोन। नेक्स्ट फैबाय 20 नाम्बार। दा 20 नाम्बाराव सोंदों गथ'नि सानदांथि बानबुंथि अनुमान बायदिनि सोलो थियारि जानायनि जाहोनाव गथ'फोरनि जायखिजाया जाथायनि जुक्तिगोनां बिजिरनाया जाथावना जायो जौगानायनि बबे थाखोआव बेखौ मोनो। दा 20 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन अप्शन सि जौमोन समाव। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 21 नाम्बार। 21आव मा सोंदों दा नैबे जौमोन समाव सुबुंफोरनि सुबुं गेजेरनि आरो गावनि गाव जौगानाय राहाया फारियै बिसोरनि। दा 21 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन समाजारि जौगानाय आरो बुजिहाथाव जौगानायखौ दिन्थियो। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 22 नाम्बार। 22आव मा सोंदों गाहायाव होनाय बबे मोनसे बानबुंथिया थार। दा बेवहाय 1 2 3 4 बेफोरबायदि बुंथि होनाय दङ। दा बेनिनो जा राइट एन्सार बे 22नि जा राइट एन्सार बे जाहैगोन नोंथांमोननिया नैबे डि
से 3 आरो 4 नैया जानो हाया बुंथिया नै जाहोनाय दङ नैयाव जौगानायाव गुन गोनां सोलायनायसिम सिमा गोनां बे थार नङा बाखि 1 2 1 3 4 बे गेबें बेखायनो अपसन डि आ गेबें बेनिफ्राय नेक्स्ट 23 नाम्बार 23 आव मा सोंदों दा गोरोबनाय फैदों 23 नाम्बारा दा 23 नाम्बाराव बेयो सोंदों मा पियाजेनि जौगानायनि थाखो आरो बेफोरनि आखुथायफोरखौ फारि 1 फारि 2 आव होनाय फारि होनाय जादों गोरोबहोनानै थार फिननायखौ सायख' दा 23 नि जा राइट एन्सार बेखौ होनांगोन नोंथांमोना बिखौ बेनिफ्राय नेक्स्ट 24 आव सोंदों एरिकसननि जा ससियेल डेभेलपमेन्ट गोसो समाजारि जौगानाय बुंफुरलु बायदि फोथायनाय आरो फोथायैया बबे बैसोनि आखुथाय दा बे जाबाय 24 नि जा राइट एन्सार बे जायगोन अपसन नैबे ए आ जायगोन 24 नि जा राइट एन्सार अपसन ए 0 निफ्राय 18 दानसिम बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 25 दा 25 आव मा सोंदों सासे गथ'नि गोसोआरि बैसोआ 5 बोसोर आरो बैसो समफारिया 4 बोसोर जायोब्ला गथ'नि आइकिउआ बेसेबां जागोन दा बे जाहैबाय 25 नि जा राइट एन्सार बे जायगोन नैबे 125 आइकिउआ मोनसे फर्मुला दंमोन बे फर्मुलायाव जोङो बाहायबाबो ओंखारहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नेक्स्ट 26 नाम्बार 26 आव मा दङ नायदो नेक्स्ट 26 नाम्बार गथ'नि राव आरजिनाय आरो जौगानायनि बयनिख्रुइबो गोनांथार समा बबेया दा 22 नि जा राइट एन्सार बे जाबाय अपसन बि खुदिया समनि सिगां बेनिफ्राय नेक्स्ट 27 नाम्बार दा 27 आव सोंदों सासे गथ' फोरोंगिरिनि बिथोनखौ मानिनानै थाखो खथायाव आखु दिन्थिनो सोलोंनाया समाजारि खालामनायनि मा रोखोम आखुथाय जागोन दा 27 नि जा राइट एन्सार बे जायगोन अपसन डि लेङाइ समाजारि खालामनाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 28 नाम्बाराबो मिलायना फैदों आं नोंथांमोना दहाय बुंखानाया जा एलपि नि 28 नाम्बार बेजोंनो गोरोबो दा बेनि जा 28 नि जा राइट एन्सार बे जायगोन अपसन नैबे सि आ जागोन अपसन सि बेनिफ्राय नेक्स्ट 29 नाम्बार 29 नाम्बाराव सोंदों 29 आव रोंमोन्दांथि आरो राजजोबथायनि थाखाय जानाय गोजोन आरो फारि दावगालु सोलायनाया सासे गथ'साखौ देश फारसे लाङो 29 नि जा राइट एन्सार बे जाबाय अपसन डि जौगाखांनाय जागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोबथा कुइसन बेयो चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडागजिनि गाहायाव होनाय बबे मोनसे गावारि पार्सनेलिटि थांखिनि आनजाद 30 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन अपसन सि मिनेसोटा माल्टिफिजिक्स पार्सनेलिटि इनभेन्ट्रि MMPI आनजाद बेखौ बुंनाय जादों दा 30 ना अपसन सि जागोन दा बेखिनिया जाहैबाय नैबे इउपि आव फैनाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि MCQ आरो बेनि एन्सारमोन दा नोंथांमोना गावबा गावनि कुइसन पेपारखौ चेक खालामनानै चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजियाव 30 नि मादाव बेसेबां मोननो हाखो बेखौ कमेन्ट्सआव फोरमायहरदो आरो आद्रा थानाय जायफोर साबजेक्टफोर दङ बेफोरखौबो आङो होनो नाजागोन दा उननि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं